मोनसोला आफायिसो आं मिथियामोन गावखौनो आंसो मुखुबमोन आं संसारनि रंजानाय बाजानायाव सान हर देहानि जाग्लुंनाय लोंग्लुंनायाव नोंसो खेवबाय आंनि मेगनखौ जोबथा समाव आइया आंखौ फोरोंदोंमोन आफा गाज्रि लामाजों थाबायग्राजों दाथाफा आसि थुनाय फोरोंदोंमोन अननायजों आलो आलो देरदेरखोन फेदेरदोंमोन खुसिजों दिनैसो आं मुंदांखा जाबाय आइनि बोसोनखौ बुजिनो हाबाय बिमानि अननाया जे बेसेबां मेहेरगोनां दायनां फोरोंनां मानोसो जायोमोन आइया आंनि थाखाय नांग्रां अ फोरबो नों फोजायामोनब्ला आं सिरि मोननाय नङामोन अ फोरबो नों फोजायामोनब्ला आं सिरि मोननाय नङामोन आनैया आंखौ बुंदोंमोन आफा नखरनि अना आंनि सायावनो बार दै अखा सोरखिना थांनांगोन आं गावनो अयनियाय लुब अहंकार नोरजिया आखुखौ नागारना दैमा लैथोमा हाजोमा आरो जेंना जेंसिखौ एरखेना धोरोमनि लामाजों हान्थियै धोरोमनि लामाजों हान्थियै आफाया ददिं थाबायनो फोरोंदोंमोन सुग्रें महर गिया दख्ला सिनायथिदोंमोन बुंदोंमोन नंखाय दाबुं सिखाव दाखाव पाप दाखालाम अयनिहाय दामाव आरोबाव बुंदोंमोन जा आब्रुथि गोनां दद्र गियान गोनां बयजोंबो मान गोनां सोद्रोम आखु गोनां हे आफा आं दिनैसो हमदांनो हाबाय नाथाय आथिङा दिनै रुमायलांबाय बै सनानि समखौ बहा मोनबावनो आइ आफा होनना सोरखौ गाबज्रिबावनो दहाय होनना सोरनो फोरमायबावनो बेलासि दुब्लियाव सोर नायसनबावनो फोरबो अन्नानै आंखौ निमाहा खालामदो फोरबो अन्नानै आंखौ निमाहा खालामदो थेंक इउ